खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि दिनै 1 मे थामहिनबा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै थैनाय सान आरो बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानैनो दिनै गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिमुंजों बे समाव बड'फा UN ब्रह्म मार्ग मुङै मोनसे लामा बेखेवगोन आरो बेनि अनगायैबो बे समाव बड'फानि मुसुखा बे मुसुखाखौबो बेखेवगोनखौ मोनथिनो मोनदों आरो बे आयदाखौनो लानानै बे समाव आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ माखासे गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनिल' बिथाङा दैदेनगिरि जानानै थायाखै, बिथाङा बुहुमनिनो आरो हादरनिनो सासे दैदेनगिरि जाबाय होननानै गोनां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ दिनैसिम मानसिफ्रा बर' दैदेनगिरिल' होननानै बुङोमोन एबा सिनायोमोन आरो गुबुन जायगाफ्राव मालाबा बर' दैदेनगिरिजों लोगोसे आसामनि ट्राइबेलफोरनि दैदेनगिरि बुंनाय जायोमोन। जे बेबायदि मोनसे गुवार आरो गोजौ थाखोनि जि गनायथि बेखौ मोननो हानाय जायाखैमोन, जों मोनहोनो हानाय जायाखैमोन। नाथाय दा गासै भारत हादरावनो गोग्लैसोनानै थानाय हारिफोरनि सासे दैदेनगिरि हिसाबै आरो सासे बर' दैदेनगिरिया बेबायदि मोनसे मर्यादा मोनहैनाय बाथ्राया जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। जारिमिनाव बेयो अरायबो बावनो हायै मोनसे सम। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बर' हारिनि थाखाय दिनैनि साना जोबोदनो मोनसे गोसोखांथाव आरो जारिमिनारि सान। मानोना बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बिमुं, बे बिमुङा गोदान दिल्लीयाव बे समाव जोंखांबाय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बिमुंखौ गोदान दिल्ली बायदियाव बिथांनि जे बिमुंजों लामा आरो मुसुखा बेखेवनो हानाया बर' हारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा होननानैबो बुंथिदों बिथां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। दिनै बेलासिनि 4 रिंगा जानाय लोगो लोगोनो बे समाव UN ब्रह्म मार्ग थामहिनबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग बिमुंजों जे लामाखौ बेखेवगोन आरो बेनि अनगायैबो बिथांनि जे मुङै बा गायसननाय जे मुसुखा, बे मुसुखाखौबो बे समाव बेखेवगोनखौ मोनथिनो मोनदों आरो बे हाबाफारियाव अमित शाह, हादरनि नखर मन्त्रि अमित शाह गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, दिल्लीनि गिबि मन्त्रि बिथां रेखा गुप्ता आरो बेनि अनगायैबो बर' हारिनि थामहिनबा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ मोनथिनो मोनदों आरो बे समावनो बिथां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखा आरो लामा, बे लामाखौ नुयोब्ला मोनसे गुबुनारिफ्रा सोंथि जाखांगोन जे बे सोरनि मुसुखा आरो बेनि सायाव मोनथिनो थाखाय नाजागोन आरो बेनिफ्रायनो मोनथिनो हागोन जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै रोखा बाथ्राखौ रायजो राजाफोरा आरो बुहुमनि सुबुंफोरानो बे समाव मोनथिनो मोनगोन आरो बे जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि होननानै बुंथिनायखौबो बे समाव नुनो मोनदों। बे समाव बिथां उरखावगोरा ब्रह्मनि मोनसे बाइट दं आरो बिथांनि आबुं बाथ्राखौ बे समाव जोंनि खौरांगिरि बिथां मिथिसार बसुमतारीनि हेफाजाबजों मोनथिनो थाखाय बे समाव नाजानि। बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ दिनैसिम मानसिफ्रा बर' दैदेनगिरिल' होननानै बुङोमोन एबा सिनायोमोन आरो गुबुन जायगाफ्राव मालाबा बर' दैदेनगिरिजों लोगोसे आसामनि ट्राइबेलफोरनि दैदेनगिरि बुंनाय जायोमोन। जे बेबायदि मोनसे गुवार आरो गोजौ थाखोनि जि गनायथि बेखौ मोननो हानाय जायाखैमोन, जों मोनहोनो हानाय जायाखैमोन। नाथाय दा गासै भारत हादरावनो गोग्लैसोनानै थानाय हारिफोरनि सासे दैदेनगिरि हिसाबै आरो सासे बर' दैदेनगिरिया बेबायदि मोनसे मर्यादा मोनहैनाय बाथ्राया जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। जारिमिनाव बेयो अरायबो बावनो हायै मोनसे सम जानानै थासिगोन। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दानि BTCनि जे दैदेनगिरि प्रमद बर' आरो बिथांनि टिम, बिथांमोननि गोब्राब नाजानाय दङ। दा कैलाश कल'नियाव जे बड'लेण्ड गेस्ट हाउस दङ, बिनिनो एसे खाथि खाला ओनसोलाव
लाला लाजपत राय होननाय मोनसे रिं रड मेइन रडजों कानेक्टेड मोनसे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव दोननाय जागोन आरो लोगोसेयैनो बेवहाय बिथांनि जि मोनसे स्टेचु बेखौबो बेखेवनाय जासिगोन 4:00 बाजियाव स' जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि जि नाजानाय आरो फारसेथिं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायजों बे मोनसे दिनै थांखियाव फैनो हादों गोदान दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे सिनायजानाय मोनसे महर आरो मुं जानोसै बेफोरबायदि रिकगनिसना लासैनो दिल्लीयावल' नङा इन्टारनेसनेल लेभेलावबो दिल्लीयाव जायफ्रा फैयो बेखौ बयबो मोनसे सोंलु थिखांगोन जे बे सोर जेरै बिरसा मुन्डाया दा ग्लबेलि बयजोंबो गनायजानाय सासे बिर जोहोलाव होननानै सिनायथि जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो आसामनि गोग्लैसोनानै थानाय ट्राइबेल आरो गुबैयै बर' माहारिफोर लोगोसेयैनो गासै भारत हादराव गोग्लैसोनानै थानाय हारि माहारिफ्रा बड'फानि बे गोगोम मुंदांखा बड'लेण्ड सोमावसारनायनिनो मोनसे थुलुंगा लानानै गोबां जायगायाव सोमावसारनानै दिनै गाव गावनि गावखुंथाय मोनसे बेबस्थाखौ मोननो हादों ओंखायनो बिथांनि बे गनायथि आरो सिनायथि आरो बे मोनसे गोदान दिल्ली बादियाव बिथांनि मुङै लामा मोनसे मुं दोननो नागिरनाय आरो स्टेचु गायसननो नागिरनाय बे जाथाया मोनसे जारिमिनारि जाथाय दिनैनि बे 1 मे अक्ट'आ जों बर' माहारिनि थाखायनो गासै बुहुमाव थानाय बर' माहारिफोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे जाथाय जानानै थासिगोन आथिखालनि सरकाराबो ओरैनो थायालासिनो बिथांनि मुङाव गोबां आसनिफोर खामानि मावनो थानायखौ नुनो मोनदों बेनि सायाव मा बुंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौनो लानानै जोङो जुग जुग सोलिलांनांगोन मानो होननानै बुङोबा मोनफा मोनफा जाथियाव बेबायदि अबतार बादि जोनोम जायो जेरै दा भारत हादरखौ उदांस्रि होदोंमोन महात्मा गान्धीया भारतनि थाखाय बे अबतार पुरुष जायनि थाखाय बेखौ माने हादरनि बिफा होननानै जों गनायो थिग बिदिनो असमिया हारिया दिनै शंकरदेबनि मुङाव मोनसे फुजा खालामो बे सासे अबतार पुरुष थिग बिदि सुभाष चन्द्र बस बेंगलि जाथिफ्रा दिनै रबीन्द्रनाथ टेगर आरो सुभाष चन्द्र बसमोन बादिखौ गावबागाव हारिनिनो मोनसे अबतार पुरुष होननानै सानो जोंबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बर' हारिया जि बर' हारिया थैलांनायनि लामायाव दंमोन दा गावनि भइसखौ होनो हाला गावनि मोन्थायनि बाथ्रा बुंनो हाला मोनसे कनफिडेन्स बा आत्मबिश्वास गोमालांबाय बयजोंबो सै लै खालामजाबाय थगायजाबाय लाजि फोनांजाबाय बे हारिया जे बिखा फोद्दारनानै खर' थिखांनानै गसंख्रांफिननांगौ बेखौ साननोबो हालामोन खिन्थु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे मुंदांखा बड'लेण्ड सोमावसारनाया गासै बर' हारिखौ खर' थिखांनानै थांनानै थानायनि मोनसे साहस होबाय बिखा फोद्दारनानै दिनै जोंखौ रावबो मुगैनोबो हाला रावबो लाजि फोनांनोबो हाला बयबो मोनसे सन्माननि नोजोरजों नायदों दा दिनै ओंखायनो बिटिसिआबो बिथांनि मुङावनो गोबां आसनिफोर जोङो स्टार्ट खालामनो हायो नाथाय आं मोनसे खावलायगोन मा फिसा फिसौ आसनिफोरखौ बिथांनि मुङाव फोसावनो नाङा दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै मोनसे सास्टेनेबल चेन्जनि बाथ्रा लानानै बिथांनि मुङाव मोनसे खामानि मावबाय थायो बिटिसिआवबो बेबायदि माखासे प्राइम माने स्किमफोर बा आसनिफोर जेखुनुखि लन्च खालामगोन जेरै माने जोंनि बिटिसि ओनसोलनि जनजीबन बा मानसिफोरनि सुबुं जिउजों लोब्बा थाखिनाय गिदिर आसनिफोरखौ बिथांनि मुङावनो लन्च खालामनानै लांबाय थानो हायोबा बेयो गोजोर जागोन आरो बेजों लोगोसेयैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ जारिमिन आरो बिथांनि मावलांनायखौ लानानै मावनो गोनां जोबोद गोबां खामानि दङ जेरै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ दा बिनि जिउ जारिमिन सुजुनायाव नांगासिनो दङ लोगोसेयैनो बिथांनि सायाव जिउ जारिमिना सुजुनाय जायोबा मोनसे फुल पेजेड फिल्मनिबो मोनसे प्लेनिं खालामबाय थादों थिग बिदिनो माखासे गोबां आसनिजों जों आवगायलांनो दरखार दङ दिनै बिटिसि सरकारनि जे इनिसियेलि जों बिटिसि सरकारानो बिनि इनिसियेटिभखौ लाबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मोनसे दिल्ली लेभेलाव नेसनेल लेभेलाव बे इस्युखौ थिखांनानै दिनै बेबायदि थांखि लाहोनो हादों